नै गोजा बियो, गोजाखौ आलदा दोनदों। नै बे गुफुर 3 केजि दङ बेयाव, 3 केजि बारा जागोन। बार'था बारजानो टाइम मोनो। गोजाखौ मोननाय नङा होननानै बेयाव थाइनै थाइथामखौ होदेरदों। दाना जा फोरानबाय गोजाखौबो। गोजा बांसिन ओंखारखागोन बावबाय। बे गुफुर गोजा। मेरला मोननो गोनां दंबावो ना। नै बेबो गोजा। नै द' बे गोजा, गोजा नांगौ होनो नालाय। नै बे गुफुर होद, सेरबासो जागोनहाय। गोजा दंखायोना। बेबो गोजा, बे गुफुर, गोथां, गुफुर माने गोथां। बेनो मोनबा गोथांसो जायो, बै गाहायावहाय गोथां जाजोबनानै दंबाय। माबायो औ, बिदिनो मोनबा बे गोथां जानानै उनावहाय बियो गोमो जालांसिगोन ब्रा। बांद्राय गोमोबो जाया, एसे अरेन्ज हां जायो। हा बेगराबो बेरनो नागिरबाय, ओमफ्राय गोथांसो। गोरा राखाबाय। आं गाहायनिखौ खादों, नै बेनोमोन। औ, आंबो बिदिनोमोन। बेलाय बेलाय बेलाय। माबाना आं रौतायाव लायनाया बिदिनोमोन, मोनबा गोथां जाबाय दा, ओमफ्राय रानायखौ खाबाय, सिङाव गाजा गोजासो।